नोंनि मोखां बुथारसे बुथारनानै नोंखौबो बुथारगोन जों। बिसोरो जेब्लायबो बेबायदिनोखा। बिसोरखौ मानो गिनानै खारदों? लेटेस्ट गथ'ना जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय मानो हिनजावफ्रा गुबुन फिसायजों गुबुन हौवाजों गुबुन हिनजाव गोनांखाजों खारगासिनो दङ? खार'ना मा बेलाय? आं बुजिनोनो मोना। खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो दा आङो मैनागुरियाव दंफैयो लोगोफोर जोर फिल्म नायनो थाखाय। दा आदा एसे दिखोना हरदो ओरै सफैना दंखायो जोङो। बारा मानसिफोर गैथ'वा, ओरैथिंजाय मानसिफोर दङ, ओमफ्राय सिङाव हाबफैखाबाय आरो माखासे ना। दा नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायलांसै आङो। बिनि सिगां केमेरामेनखौ देखायग्रोसै आं। नै आदा हासथाय दङ, दा हाबलांसै। र' टिकेटखौ देखायनो बावदों आं। नै 150 थाखानियाव हाबनोसै। ओमफ्राय दा बाहेरायाव ओंखारबा मोनफिनखागोन ना आदा? औ, सिङाव हाबना देखायनोसै नोंथांमोननो। ब्लग बानायासैमोन। दा मानसिफ्रानो बारा गैथ'वा र'। जोंना उरिल सारा हायाव जिरायना दङ। आसला सिन्थाथा सिङाव फैबाय लागावनाय लांदां फान्दांसो। मानसिफ्रानो बारा गैया। रिजार्भ साइड ना, ओरै जोंनि ओरै माबा साइडजोंना टाउन साइडजोंना फैलाबायनाय जायासै, ओंखायनो मानसिफ्रा खम। दा जासिगोनबो मानसिफ्रा बिराद खम। गोजौआव लांदांसो, अखाफोरखौ नुहुरो नै, अखा हाबाथाय सेस लांदां। लोगोफोर दायो माने मोसानाय माने जागासिनो दङ, जों खेबगासिनो आरो आदायाबो खेबदों। ओमफ्राय नै स्टेजआ बेनो जाहैबाय। बारा बुरजा बाजेटनि बानायाखै, एसे खम सम। थिनैमोन ओरै सिगाङावहाय आलासिफोर दङ जाहैबाय, मानसि गिदिर गिदिरफोरसो। आं मालाय मारै थांनानै खेबलाहैनोब्रा, जों बारा सेलिब्रिटि नङाना लोगोफोर। सेलिब्रिटि सिनायजाखानाय मोनबा थांनानै खेबलाहैजोबगौमोन आङो। ददेरे ब्रह्मआ मोसासिगोन, माने सिखाव नाम्बार 1 ना मायावबा शुटिं लानाय बियो। सिखाव नाम्बार 1आव ओंखारनो नागिरखो ना माखो? ओंखारबायसो। ओंखारथ'वाब्ला मोजां जागौ नामा? बिनानाव अननानै गोजौआव थाथ'। दा जोंहा सुबर्न बसुमतारी बिथाङा कमेडियान। दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। मैनागुरि गान्दाबिल गामि होनदोंमोन नामा? आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों बेवहाय। आं जोबोद मोजां मोनदों फैनानै। ओमफ्राय आङो आदानि खावलायनाय बादिबा आङो सर्ट मुभिनि सिखाव नाम्बार 1नि एसे डायलग होनोसै। आंथ' एथबां मानि सर्ट फिल्मबो बानायनाय जायाखै, जास्ट बे मोनसेखौल' आं सम होनो हानायलाय बेहायल' खालामनाय जादों। नोंथांमोना आंखौ सिनायाखैबो जानो हागौ। दा आङो जाखिनि हायो बे ससेखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै। जास्ट आंथ' सिखाव नङामोन, आंखौ थेवबो सिखाव हमदों। दा आं बे सिखावनि रलखौनो होनोसै। आं माला खावा, आंलाय लाखोमादोंसो दा। अफाय नायनानै सिखाव नुयो, लाखोमानायाव खावनाय जाबाय आरो। गोजोननाय थाबाय। अननानै गामिखौबो एड्रेसफोरखौ होखायोब्ला मोजां जायो, मिथिनाय बायदि। बहानिफ्राय फैदों, बै बबेबा डिस्ट्रिक्टनिफ्राय जानो हागौ नालाय, अननानै मिथियोब्ला मोजां आरोखि। आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो हरिनागुरि बावखुंग्रि खाथिनि। गोजोन्थों। आरो माबाफोर मोसानांगौ दङब्लाबो मोसाखानो खेबसेयैनो बिदाय आरोखि ना। मोसानांगौ दंब्ला मोसाखानो हाबाय आरोखि बियो। जुदि गैयाब्ला अननानै थाबनो रिप्लाय होनांगोन। लोगोफोर दायो आलासि सिनायथि होनोसै नै। बयबो आखाइ खबनानै बराय। आरो जोंहा दङ बेहायनो सेलभेसन नार्जारि बिलियान रल लानाय, बिथांखौबो गाखोनो थाखाय खावलायनाय जाबाय जौसाङाव। उदांस्रि मुसाहारि एक्टर, बिथांखौबो जौसाङाव गाखोनो थाखाय खावलायबाय। बिजित नार्जारि सारखौबो जौसाङाव गाखोनो थाखाय खावलायनाय जाबाय। देबति नार्जारि मेडामखौबो जौसाङाव गाखोनो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे जोर बर' सावथुननि
टीम्स जानाखि रल लानाय बिथांमोन बेहाय बिथांमोना गासिबो रल लाजोबदों बिथांमोनखौ जोङो हांख्रायना लेंहरजोबदों बिथांमोनखौ जोङो गांसे गांसे आर'नाइजों बिथांमोनखौ बरायनो आखायाव लादों बे सिनेमायानो जाहैबाय जोंनि बंगिया हालामनिफ्राय एबा मैनागुरि ओनसोलनिफ्राय दिहुनजानाय जोर बर' सावथुन बेखौ जोङो प्रडिउसार खालामदों डाइरेक्टर खालामदों एक्टर रल लादों गासिबो बिथिङाव बिबान लानाय सुबर्न बसुमतारी बिथांखौ गिबिथाराव आर'नाइजों जोंनि खुंफुं आफादनिफ्राय बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथांखौ आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बयबो आखाइ खबना बरायो थेंक इउ बिथांनिसिम जोबोद जोबोद साबायखर बेनि उनाव जोंहा दङ बे जोर बर' सावथुनावनो आखाइ खबना हो रायजोफोर जोबोद गोजोननाय थाबाय बेनि उनाव दं जोंहा डाक्टरनि रल लानाय जानाखि सेलभेसन नार्जारि बिलियन रल बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय दा सिनेमायावसो नुसिगोन जोङो मा मा फाव खालामदों ना होमबा सिनायहरला दा बेनि उनाव दङ जोंहा उदांस्रि मुसाहारि बिथाङाबो बे सिनेमायावनो फाव लादों बिथांखौबो बरायनाय जाबाय बेनि उनाव दं जोंहा देबथि नार्जारि बिथाङाबो बे सिनेमायावनो रल लादों आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय नै ओरैहायसो आखाइ खबना हो बेनि उनाव दं जोंहा रन्जना जोंना जयन्त बसुमतारिया सनास्रि बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव जा लास्ट दंबावो जोंहा नैबे स्क्रिनाव नुहोनो हानाय बिथांमोननि महर मोखांफोरखौ दिन्थिनो बिथांनि सायावनो गासिबो डिफेन्स जायो बेनो जाहैबाय जोंनि लकेलनिनो बारलिमारि गामिनि नोजोर बर' केमेरामेन बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय दिनैनि सिनेमाखौ बिथाङा खेबदों गासिबो बेनि खेबजोबनाय जोब्बाय रावबो थालाङाखसै बायदिब्ला जोङो बिथांमोनखौ गाहाय फारसे गावनि बे टिमनि गेजेरावनो प्रडिउसार एबा डाइरेक्टर एक्टरा गावनि सुंद' कालचारनि सोमोन्दै बुंथिनो नागिरदों सुबर्न बसुमतारी बिथांखौ आङो माइक्र'फनखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय गाव मा मा सुबिदा उसुबिदानि गेजेरजों सोरखिबोनो हागौ बेनि फंनैसो बिथां फेराना बिदिखौ बारा रोंलायलाङा मोनाबिलि समाव जोंनि ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय बा दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि जोर सावथुनखौ नायनो होननानै होसो होसो फैनाय साफ्रोमबो सिगाङाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जासिनाय थाबाय नैथियाव आङो साबायखर बावनो सानदों बे जोर मुभि सावथुनावहाय आंनि स्ट'रि बा आंनि सल'आवहाय साफा साफा गोजोन थाबाय सारमोननिसिम बेखेवना होनायनि थाखाय बे समाव गिबिथाराव टिसिएलसि चेयारमेन थमास नार्जारि सारखौ सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय जोबोद आखाइ खबना बराय बिथाङा जाबाय प्रेक्टिकेल बसुमतारी बिथांखौ लगे लगे आङो गावनि दसे समखौ लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय मा डायलग जोंहा टाइमाबो हर थौबाय नालाय बिथांखौ रिकुवेस्ट खालामदों जा आर्टिस्टफ्राबो माने खोबथेनाय जादोंमोन दिनैनि बे मैनागुरिनि गान्दाबिलाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आदा सुबर्न बसुमतारी बिथांखौ रोजा रोजा हामबाय होनो आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय आंखौ माने बिदि जौसाङाव गाखोनो मोननाया गोरलै बाथ्रा नङा अनेक जिनिसखौ गाखोनानैसो बेयाव गाखोफैनो मोनो आरोखि दा टाइमा बिराद माने 10ता जानोसै
20 मिनिटल' खमसै आं बेयाव माने गोलावखौ आं समखौ लानो हानाय नङा जोंनि जे नायनो गोनां जोर बर' फिल्म सावथुन बेखौ जों नायनो बयबो फैदों दा आङो ओंखायनो दोंसे गानल' खननानै आं बिदाय लानो सानबाय आरोखि माखासे डायलगफोरबो होनो हागोन माने गानखौ खननांला माने आङो कयता घटनाखौ खोन्थानो थांसै आरोखि घटनाया अनेक जायो बिसि फिसायनि गेजेराव गोसोथोलायनायनि गेजेराव समाजनि गेजेराव पलिटिक्सनि गेजेराव दाहोना रुवाथिनि गेजेराव दा बिदि आरोखि बे घटनाखौनो आं खोन्थानानै थांनो सानदों लेटेस्ट घटना जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि गामिनिफ्राय मानो हिनजावफ्रा गुबुन फिसायजों गुबुन हौवाजों गुबुन हिनजाव गोनांखाजों खारगासिनो दं खारना मा बेलाय आं बुजिनोनो मोना गाज्रि मोनगोनदां सोरबा सोरबा बेखौ खोन्थाबा मोना बांद्रायखौ माने बांसिन जोंनि गामिनिफ्राय खारदों टाउननिफ्राय सिटिनिफ्राय खाराखै मालाय बिसिनिखौ बुजिया नालाय बिदि आरोखि गामिनिखौल' नाय नोंसोरो बबेबा टाउन सिटिनिफ्राय सोरनिबा हिनजाव सोरनिबा फिसाय खारनाय निउस खोनाफेरदों खोनायाखै क'क्राझार टाउननिफ्रायबो खोनायाखै गसाइगाव टाउननिफ्रायबो खोनायाखै उदालगुरि टाउननिफ्रायबो खोनायाखै बोरमा टाउननिफ्रायबो खोनायाखै सारा बिटिसि बर'फोरनि टाउननिफ्राय खोनायाखै जोंनि गामिनिफ्राय खोनादों माने टाउननिफ्राय खारा नामा होननायसो जानोसै नंगौ नाङा नंगौ माखौ दा मानो खारो खोथाया बेनो नांगौ बायदि बेदर मोनजाया हिनजावा नांगौ बायदि गोदोनायाव खोमायाव गुन्थुङाव सना गाननो मोना हिनजावा आरो बेबा बिसिनायाबा माबायदि सोरनाबा सोरनाबाथ' गोजां बोथोराव जिगाब फैयो थसकखौ फैनाङा फैयोबा आखाइखौ सोरनाबा सोरनाबा माने सेरफांगुरि बाजारनिफ्राय 800नि सखि बायनानै लाबोनोसै थसक बायला बस्था बनोसै बिदि नंगौ नाङा बिदि आरोखि आं बखियाखै अबस्था माने बेबस्था आं बेखौसो खोन्थादों दा बिदियावनो जोंना माने सोरबा सोरबा हिनजावफ्रा सुखुआखिसै बेस्राफोर बिमा बिफानाव बा सोरबा गोसथोनायनाव एसे मोनजायोमोन खोमा मोजाङै थानो मोनोमोन खोमा खारबाय आरोखि ना बारा बुंबाय बारा बुङाखैबा आखाइखौ दा ओंखायनो आं मोनसे आइडिया होलांनो सानदों हिनजावफ्रा जेब्ला खारो फिसाया जेब्ला आहार जाफुयो 3 मास 4 मास बिदियाव खारा दे खारो नामा बुलियाम बरायजोबना अलपमान कि किडनि डेमेज हवार निसिना आङो 3 मिनिटल' लासिगोन रायजोफोर गाज्रि मोना माने जेब्ला 3 मास 4 मास जायो उन्दैया बे समाव हिनजावफ्रा गारना खारा जेब्ला क्लास 5 मोनो क्लास 6 मोनो 10 12 बोसोर 15 बोसोर जायो बिदियावसो गारना खारो नंगौ नाङा बबेबा जायगायाव नोंसोर खोनादों नामा 3 मास आहार जाफुनाय उन्दैखौ गुबुन हौवाजों खारनाय खोनादों नामा खोनाखैबा खोनायाखै इखौ बिसोर खोनाया माने हिनजावफ्रा जेब्लानाखि फिसाय 1 बोसोर जायो 6 मास जायो 3 मास जायो बे समाव खारा बे समाव खारा हिनजावफ्रा ओंखायनो फिसाया जै 1 बोसोर जाबाय सासे लाबाव सोरनिबा हिनजावा जुदि
1 बोसोर जानायनि उनाव सोरबा हौवानि वाट्सआपआव मेसेज फैदों बा फन फैदों ओइ समावनो सासे लाबाव लानायावनो ला साबा ला सासे फिसा खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर खनबा लायोबा 25 बोसोर जायोबा बे हिनजावनि बैसोआ 50-45 जाहैबाय बबे समाव खारनोबावनो बियो 1.5 मिनिट दंबावो आंना टाइमा दानि हौवाफोरखौ होननोसै आरोखि 1.5 मिनिट दंबावो माने हौवाफोरखौ नों बोरै बुजायनो हौवाफोराबो थाखाब्लाबो हौवाफ्राबो थाखाबाबो लायो ना लाया लायादां लायालै ओरैसो बुंदों जुदि सोरबा लाहां दं हिनजाव गदाय बा माबा बे लाया हिनजावफोरखौ आं एडभाइस होनो सानो सिखा खुख्रि बै अमा गोदाग्रा दंना गैया बेखौ ज्रो कारेन्ट खुन्सेयाव रिथियाव उननानै उन्दुग्रायाव टेबोल मोनसे थायोना बेयाव दोनफै आरोखि होमब्लानो बे गिगोन नङाब्ला 2-3 ब्लेड लाबो आं गाज्रि बुङाखै दे खुनु don't think negative please just I am telling my example 2-3 थाइबाना एसे ब्रेन्डेडसिन ब्लेडा जै होबाय बाव बेफोरखौ बायनानै दोनफै जेबो खालामनो नाङा हारसिंनो दद्र' थागोन बियो मिथिबाय जेबो खालामना हारसिंनो सिरि एथ' गोदोना बिदि फोलावनानै नाहरलायबाय नोङो टाइमा जोब्बाय आं एसे बुंबावगौमोन बुंथ'ला जेबो खालामनाङा आइजो नोंथांमोन ब्लेड आरो खुख्रि बेखौल' लाबोनानै दोनफै होनबानो मिशन कमप्लिट न'खराव जगरा गैया बयखौबो खुलुमबाय जोबोद गोजोन थाबाय थेंक इउ फंबायानो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी नै खसाबा थालांदों फंबाय ना थेंकिउसै बे समाव फैगोन जोंहा सार तरेन बयबो बिथांखौ आखाइ खबनानै बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जोबोद गोजोन थाबाय मिउजिक जोंहा बिनि उनाव फैगोन जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय जोबोद गोजोन जाबाय बिथांनिसिम खुलुमनाङा बिनानाव नै लोगोफोर टिकेटआ बेनोमोन जोर फिल्म एबारसो नै देखायनो नागिरदों फिल्मखौनो स्पेसियेल थेंक्स श्री धरेन्द्र बसुमतारी स्मृति परबती बसुमतारी लागाव एबारसो देखायनोसै जोर मानो होदिखौ जोरखौलाय माबायदि नुयो एक्सपिरियेन्स लानोसै बेखौ नोंनि मोखां बुथारनानै नोंखौबो बुथारगोन जों